Bpf, UPPL, BJP বা BJP, UPPL, BPF রুলিং আর অপোজিশন একত্রিতভাবে চুক্তির স্বার্থত আগবাঢ়ি যাওক আৰু বড়োলেণ্ডবাসীৰ যি উন্নয়নৰ যি সপোন বা শান্তিৰ যি সপোন এইটো বাস্তৱত ৰূপায়িত কৰিব লাগে। মোৰ এইটো ক্লিয়াৰ এটা বাৰ্তা। हेलो लोगोफोर, आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरो आंनि नै दा मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ भिडिअखौ नायदो आरो नायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेखौ आंनो गुरैयै खावलायनाय जाबाय। आङो मेन टपिकआव फैनायनि सिगां नोंथांमोननो नैबे भिडिअखौ होग्रोनो सानबाय। अब्ला भिडिअखौ जों नायनानै लाग्रोनोसै। आरो नेशनेल पार्टिया लोगो नांनानै बिदि खामानि मावनांगौ होननानै जोंखौ गोनो गोथो खालामबाय। তো মই ভাবো যে BPF, UPPL, BJP বা BJP, UPPL, BPF রুলিং আৰু অপোজিশন একত্রিতভাৱে চুক্তিৰ স্বাৰ্থত আগবাঢ়ি যাওক আৰু বড়োলেণ্ডবাসীৰ যি উন্নয়নৰ যি সপোন বা শান্তিৰ যি সপোন এইটো বাস্তৱত ৰূপায়িত কৰিব লাগে। মোৰ এইটো ক্লিয়াৰ এটা বাৰ্তা। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जे डाबल स्टेन्डार्ड जे दिनै मोनसे खोथा बुङो गाबोन मोनसे खोथा बुङो, दा बिदियाव जोङो ट्रास्ट लानो हायासै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा राव सोलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थांनाय 15 आगस्टआव बिथाङा गावनि फेसबुकआव पस्ट खालामदोंमोन जे बर'नि संग्रामनि फैनाय दैदेनगिरिफ्रा रिजनेल पार्टिया दिनै नङा गाबोन ज' जानो नांगौ होननानै बिथाङा पस्ट होदोंमोन। तो बेखौ गोबां बर'नि रायजो राजा बिथांमोनहा बरायदोंमोन। दा नाथाय एबसुनि आफादगिरि बिथाङा राव सोलायबाय। मैया दाखालि बिथाङा आरो गुबुन मोनसे स्टेटमेन्ट होबाय जे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय BPF, UPPL आरो नेशनेल पार्टिया ज' जानांगौ होननानै बिथाङा बुंबाय। दा जों गोनो गोथो जाबाय। 15 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि स्टेटमेन्टआ रिजनेल पलिटिकेल पार्टिखौ लानानै BTCआव मोननै स्ट्रं रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ, BPF आरो UPPL। जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव आरो जातिखौ नायनानै आरो ओनसोलखौ जौगानायनि थाखाय रायजो राजा लुबैनाय बादि होननानै बिथाङा रिजनेल पार्टिनि खोथाखौ बुंदोंमोन, ज' जाजानायनि खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन। नाथाय साननै सानथामनि उनावनो मा खारनाव बिथांनि रावा सोलायबाय, बिथाङा दा नेशनेल पार्टिखौबो हानहरफाबाय। दा ओंखायनो जों गोनो गोथो जाबाय, रायजो राजाया गोनो गोथो जाबाय। दा ओंखायनो रायजो राजाया लुबैदोंमोन जे रिजनेल पलिटिकेल पार्टिया ज' जानो नांगौ आरो BTCखौ पावारफुल खालामनो नांगौ आरो BTCनि रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै रायजो राजाया लुबैदोंमोन। आरो रायजो राजा लुबैनाय बादिनो जोंबो आं पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै खोथा बुंदोंमोन। नाथाय दाखालि बावैनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव दिपेन बर'आ प्रतिदिन जि चेनेलाव जि इन्टारभिउ होबाय जे बिथाङा मा खारनाव नेशनेल पलिटिकेल पार्टिखौबो हानहरफाबाय। दा बियो मोनसे मा खारनाव बुंखो जोंखौ गोनो गोथो खालामबाय, BTCनि रायजो राजाखौ गोनो गोथो खालामबाय। ओंखायनो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे डाबल स्टेन्डार्ड मेनटेन खालामनाय बेखौ BTCनि रायजो राजाया मोजां मोनाखै। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गमामायैनो रिजनेल पलिटिकेल पार्टिखौ लानानै आरो जातिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय खोथा बुंदों ना बले आन्दोआव माबा मोनसे दोननानै बिथाङा रिजनेल मोननैबो प्लास नेशनेल पार्टियाबो बाव माबा नांगौ होननानै बिथाङा खोथा बुंदों। दा ओंखायनो बे मिलायासै। बेयाव जोंखौ गोनो गोथो खालामबाय, BTCनि रायजो राजा गोनो गोथो खालामबाय। ओंखायनो गावनि स्टेटमेन्टखौ क्लियार खालामनो नांगौ जे रिजनेल पलिटिकेल पार्टिनि खोथाया आलादा आरो नेशनेल पलिटिकेल पार्टिनि खोथाया आलादा। रिजनेल पलिटिकेल पार्टिनि आइडियोलजिफ्रा आलादा, नेशनेल पलिटिकेल पार्टिनि आइडियोलजिफ्रा आलादा। दा ओंखायनो 15 आगस्टआव
मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'निफ्रायसो फैदोंमोन जे दिनै नङा गाबोन रिजनेल पलिटिकेल पार्टिया ज' जानांगौ होननानै आरो बिथाङा गावनिफ्रायनो स्टेटमेन्ट फैबावबाय जे बिपिएफ इउपिपिएल आरो नेशनेल पार्टिया लोगो नांनानै बिदि खामानि मावनांगौ होननानै जोंखौ गोनो गोथो खालामबाय बिटिसिनि रायजो राजा गोनो गोथो खालामबाय ओंखायनो दा बिटिसिनि रायजो राजाया जोबोद दुखु मोननाय थाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जे डाबल स्टेन्डार्ड जे दिनै मोनसे खोथा बुङो गाबोन मोनसे खोथा बुङो दा बिदियाव जोङो ट्रास्ट लानो हायासै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव आरो भबिष्यत मा जागोन बेबादि जुदि दिनै फंसे बुङो गाबोन फंसे बुङोब्ला दा ओंखायनो जोंनि गोसोआव मोनसे डाउट सोमजिहोबाय भिडिअनि गेजेराव नुनानै नोंथांमोना मा रोखोम बुजिखो जेन जोंना आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा जेन दाख्लै मोनसे बर'नि बिटिसिआव मोननै गोरा गोरा पार्टि दं होननानै बेखौ ज' जानांगौ होननानै जेन खावलायदोंमोन खावलायनाया दा बेनि रावखौ सोलायनाय नुदों रावखौ सोलायनाया ओरैबायदि दा बर'नि पार्टियाव मोननै गोख्रों हानजा दं बिसोर गोख्रों हानजाया बिसोर सानैयाबो रावबो बिबानखौ एंख्लायलायै बायदि जानो हागौ आंनि आन्दाजाव बेबो लुगैगोन आरो बेबो लुगैगोन सिट शेयारिं सायाव बर'आ माब्लाबाबो बर'नि दैदेनगिरिफ्रा मिलाया होननानै मिथिखागौ दस्रा जाथिफोरनिबा बहुद मिलायगौमोन किन्तु बर'नि दैदेनगिरिया बेबायदि मिलाया अब्ला जेन'बा बेबायदि जुदि मिलायलायाब्ला फैगोन जे बिटिसि इलेक्सनाव डाइरेक्ट खाथांखा बियो जे गासै बिटिसिनि भटआव इउपिपिएलआ 100%आवनो गैयाबाबो 50 or 60 सिटआ बियो देरहानो हागौ नोंथांमोनहा नायनो हागोन जेन माखासे मानसिया बे केलकुलेट गैयालासिनो बुंगोन किन्तु बिजेपिनाव मोनसे प्लानिं दङ दा जोंना आसामनि सिएम हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों जेन बिटिसिआव बिपिएफ आरो इउपिपिएलजों जेन लोगो जायोबाबो जोंहा बिजेपिया जेबो खहा जाया होनदों बेयाव मोनसे गोथौ बाथ्रा हाबसोनानै दङ रायजोफोर नोंथांमोनहा सिन्था खालाम बेयाव माबा मोनसे जेन गोथौ बाथ्रा हाबसोनानै दङ बे बाथ्राखौ नोंथांमोनहा बुजिनो नाजा जेन साप'ज थांनाय 2020नि जेन बिजेपिनि जे बिटिसिआव गेलेहैदों उरुप कुमार देनि जेन समस्थियाव बेखौ मानसि बांसिन मोजां मोनग्रायानो गैया अब्लाबो बेनो सिटआव बोरै देरहाखो बेखौनो नोंथांमोनहा सानबानो जाबाय बिजेपिया सरकाराव आरो पावाराव जेनो सलायबाय थानाय बिसोरो माबा मोनसे नङाबाबो माबा मोनसे खालामनानै देरहागोन रायजोफोर नोंथांमोना मोजाङै सिन्था खालाम आरो बे भिडिअनि गेजेरजों जों माबायदि मोन्दों नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बेनोसै गोजोन्थों।